এই নির্বাচনের গটে প্রক্রিয়া 40টা সমষ্টি বনাই বিটিসিখন গঠন করা বিপিএফ দল হাগ্রামা মহিলাৰী ডাঙৰীয়া গতিকে তেওঁলোকৰ বিটিআৰটো এতিয়া ক'ত পঞ্চায়তত আছে না ক'ত আছে কিন্তু শেহতীয়াভাৱে যিটো ইমানুৱেল মুছাহাৰীয়ে দলৰ পৰা এটা গৰাখহন এটা সৃষ্টি কৰা বুলি অনুভৱ কৰিলে সকলোকে ৰাজ্যক মানে ইতিমধ্যে এটা মানে মেছেজ এটা পঠাইছে এই ক্ষেত্ৰত আপুনি কি ক'ব বিচাৰে নাই এইটো তেওঁৰ ব্যক্তিগত কথা তেওঁ এতিয়ালৈকে দলক অৱগত কৰা নাই তেওঁ মিডিয়াতহে কয় बिथाङा माब्रै नुनानै बुंदों रायजो राजायाथ' बयबो मिथिगौ माथो जोंथ' बिएलटि खालामदों बिएलटि खालामनायनि आगोल एबसुआव जोङो खामानि मावदों एबसु आन्दोलनाव हाबनानै जोङो भलन्टियार फर्सआव बाहागो लादों आरो आङो आरो बिपिएफनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारी आरो गोबांथार 80 जनसो जोङो सेंग्राफ्रा अस्त्र लानानै बरपेटा नलबारि बै समावहाय दा बाक्सायाव गोग्लैबाय गोदो बरपेटा नलबारि होनोमोन बेवहाय 2 बोसोरनिबो बारा जों थाहैदों बर' आन्दोलनाव एबसुनि आन्दोलनाव दा बेवहाय प्रबिला रानिया आं गैयामोन दिल्ली इउनिभारसिटियावसो एमए फरायबाय थादोंमोन बियो बायदिसिना बुंनायखौ आंबो नुदों बेखौथ' बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ आंनि सम्पर्के हेलो रायजोफोर खुलुमबाय आरोबाव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै रायजोफोर दिनैबो आङो आरोबाव पलिटिक्सनि भिडिअखौनो लानानै फैनाय जादों बिनि सिगां पलिटिक्सनि भिडिअ हगारनायनि सिगां आङो सासे आइजोनि सावगारिखौ नोंथांमोननोहाय दिन्थिनो सानदों रायजोफोर आङो दिनै मैयानि समावहाय सिखारनाय लोगो लोगो फुंबिलि समावहाय मोनसे सावगारि नुदों लोगोसे गाहायावबो माखासे लिरनाय सोदोबफोरखौहाय आङो नुनो मोनदों नोंथांमोना नैबे सावगारिखौ नुबाय जानो हागौ फेसबुकआवहाय दा नैबे सावगारिखौहाय जोङो नायनानै मिथिनो हायो जे बे आइजोआ गावनि हौवानिफ्राय 1,80,000 रां लानानै खारदों होननानै बुंदों आरो लानानै खारनानै गुबुन हौवाजोंसो फैफादों होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों नोंथांमोना नै ओरै फारसेथिं नायब्लानो जाबाय बेयावहाय गाहायाव लिरनाय दङ दा बेनिखायनो जाय हौवाया खारजादों दा बिथाङा बुंनाय बायदिब्ला बे मानसिया बेंगालरावहाय फैदों बे आइजोआ बेंगालरावहाय गावनि हौवानि रांखौ लानानै गुबुन हौवाजों फैदों होननानैहाय जोङो बेयावहाय लिरनायखौहाय नुनो मोनदों दा बेनिखायनो बिथाङा रिक्वेस्ट खालामदों सोरबाफोर जुदि बे आइजोखौहाय हमनानै हरनो हायोब्ला अब्ला बिथाङा 20,000 रांबो होगोन होननानैहाय बेयावहाय रोखा लिरनानै होनाय दङ बेनिखायनो आं सानदों सोरबा जुदि सिनायोब्ला बे मानसिखौहाय बे आइजोखौहाय अब्ला नोंथांमोना हमनानै हरनो हागोन जेराव गाहायाव कन्टेक्ट नाम्बारबो होनानै होनाय दंखायो स' दानिया फैदो रायजोफोर जोङो नैबे भिडिअनि सोमोन्दै माखासे बाथ्रा सावरायनोसै आं बे भिडिअखौहाय इन्ट्र'आवबो ससे होनानै होखाबाय आं भिडिअखौहाय कमप्लिटलि होजोबला मानोना जों बयबो मिथिखाबाय बे भिडिअआ मा बुंदोंमोन ना बर्थमान बिश्वजित दैमारी सारआ आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि जानानै दङ सिगांनि समावहाय बिथाङा बिपिएफ पार्टिनि सासे दैदेनगिरिखामोन गोख्रों दैदेनगिरि नोंथांमोन बयबो मिथिगौ सोरबा सोरबा मिथियाबो जानो हागौ नाथाय दिनैनि समावहाय बिश्वजित दैमारी सारआ बिपिएफ पार्टिखौ मानो बाख्नायदों दा कुइसना बेसो रायजोफोर बै समावहाय बिपिएफ पार्टिखौनो बयनिफ्रायबो साबसिन हामसिन खामानि मावदों होननानै जुदि बिश्वजित दैमारी सारआ सानदोंमोनब्ला अब्ला दिनैनि समावहाय बिश्वजित दैमारी सारआ माब्रै बिजेपि पार्टियाव थाहैखो बिथाङा बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारनायमोनब्ला अब्ला बिथाङा मानो गुबुन पार्टियाव हाबनानै थाहैनायमोन ना बै समावहाय बिश्वजित दैमारी सारआ हाग्रामा महिलारी सारनि जायगायावहाय चिफ जानो मोनैनि थाखायसो बिपिएफ पार्टिखौ एंगारनानै गुबुन पार्टियाव हाबहैदोंमोन नामा नेशनेल पार्टियाव दा जोबोद लाजिंसिं दे बुंनो थाङोब्ला रायजोफोर दे दिनैहाय इउपिपिएल पार्टिखौहाय नासयनो थाखाय इउपिपिएल पार्टिया हारसिं जानायनि थाखाय इउपिपिएल पार्टिखौ रावबो सापर्ट खालामैनि थाखाय
दिनै गुबुन गुबुन पार्टिया इउपिपिएल पार्टिखौहाय नासयनो नागिरदों। इउपिपिएल पार्टिनि खामानि मावनाया गासैबो रायजो राजानि थाखाय गनायजाथाव जानायखौ नुनानैनो दिनैहाय मोनसेनि उनाव मोनसे सिगांनि दैदेनगिरि मानसिफ्रा एरग्लुंबायनानैहाय इउपिपिएल पार्टिखौहाय रायजो राजानि सिगाङाव दायनिगिरि खालामनो नागिरनायखौ जोङो नुनो मोनदों। दा मोनसे कुइसना बेनो रायजोफोर, बिश्वजित दैमारि सार, नोंथाङा बै समाव जुदि बिपिएफ खौनो मोजां मोनदों, दाबो बिपिएफ पार्टिनि मावनायानो मोजांमोन होननानै सानदोंमोनब्ला मानो बिपिएफ पार्टिखौ एंगारनानै गुबुन पार्टियाव हाबबा? आंनि कुइसना बेसो रायजोफोर। दा बिथाङा बिपिएफ पार्टि एंगारनायनि मेन जाहोना मा? बिथाङा बर' हारिनि सासे किं मेकार जानो सेस्था खालामगासिनो दङ। गावनि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय बिथाङा एरग्लुंगासिनो दङ। प्रमद बर' सारा जुदि सरकारावहाय देरहालांबाय थायोब्ला अब्ला बिश्वजित दैमारि सारब्लाबो, हाग्रामा महिलारि सारब्लाबो, सोरबा सासे नेताब्लाबो बिसोरो खाबु मोननाय नङा। दा बेनिखायनो बिसोरो हाग्रामा महिलारि सारजोंहाय लोगो जानानैहाय नेशनेल पार्टिजों थाफानानैहाय रिजनेल गभर्नमेन्ट दानि जे इउपिपिएल सरकार बेखौहाय डिस्ट्रय खालामनोहाय टारगेट खालामदों रायजोफोर। मिथिबाय? बिनि अनगा जेबो नङा। दिनै बर' हारिनि भटखौ जों नायोब्ला बर' हारिया बर'निल' भट मोनखायो, गुबुन गुबुन हारिनिफ्राय भट मोना। बेनिखायनो आं बुंबाय थादों, सिगांनिफ्रायनो आं भिडिअखौ होबोदों, आरो आं जेसेबां दिनसिम इउपिपिएल पार्टिया देरहालांबाय थागोन एसेबां दिनसिम आङो भिडिअखौ बानायलांबाय थागोन होननानैबो आं समायखिरा लाबोखादों। जेराव आंनि गोरोन्थि नुनाया एकमात्र बिपिएफनिफ्रायल' गोरोन्थि नुगासिनो दंखायो आङो। जेरावहाय इउपिपिएल पार्टिखौ आं मानो गोरोन्थि बुङो? इउपिपिएल पार्टिया जेरावहाय 5 बोसोरसिमल' जागासिनो दङ दाबो। बिथांमोननि मावनाया प्रसेसआव दंगासिनो दङ। नाथाय बे प्रसेसआ साक्सेसफुल जानाय जायि बेखौहाय आंबो बुंस'नो हाया। जेब्लानाखि साक्सेसफुलखौ आं नुहैया अब्ला बै समाव आंबो इउपिपिएल खौहाय आसि दिन्थिनाय जागोन। नाथाय बर्थमान जि इउपिपिएल नि सीएम प्रमद बर' सार आरो आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सार बिथांमोननि दैदेननायावहाय बर' हारिया गोजोनै रायजो जागासिनो दङ। दावराव दावसि गैयालासे गोसो खुसियै गोसो बायदि रायजो जागासिनो दङ। दा गोदान सरकार फैयोब्ला मा जागोन बेखौ आं जेबो मिथिया। नोंथांमोना ओरै नुदों दाउस्रियावहाय बर'जों सावथालजों नांलायनायखौहाय जोङो नुनो मोनो। बे जाथाया मानो जानो मोनखो? 17 बोसोर पावारफुल मोनसे बिपिएफ पार्टिनि सरकार थासेयाव बे जाथाया दिनैनि समाव मानो जानो मोनखो? जुदि बर' हारिखौ मोजां मोनग्रामोनब्ला बिपिएफ पार्टिया बै समावनो बिसोरखौहाय मानो बोख्लायनानै दोनाखै? बिसोरखौ मानो साइड दाननानै दोनाखै बै समावहाय? दिनै इउपिपिएल सरकारा हानि बेलायावहाय नायबिजिरनायाव दिनै मानो गोरोन्थि मोनखो? गिदिर गिदिर साहा बागानावहाय दिनैहाय आयेन बेरेखा दखल खालामनानैहाय बागान बानायनाय माब्रै मोनखो? बेथ' सानसे नङा सानसेब्लाबो बेखौ मावफुंना खागोनानोखा। इउपिपिएल' नङा, गोदान सरकाराबो हानि बेलायावहाय जेब्लानाखि नायबिजिरगोन ना बे समावहाय बे खामानिखौ मावनांगौ गोनां जानानै फैखागोन। दिनै बे आदिबासिफ्रा जोंनि बिटिआरआवहाय माब्रै दखल खालामनानै थानो हाखो? दाउस्रियावल' नङा रायजोफोर, बेंटल सेरफांगुरियावबो दङ, बेंटलनि खोलाहाबो दङ, आरो जयपुर बायदि जायगायावहाय मैखोम बांगालफोर दङ। अब्ला बिपिएफआ इसेबां पावार गोनांमोन ना? बिपिएफ सापर्टार्सफोरनि बुंनाय बायदिब्ला बिपिएफ पार्टियानो बयनिफ्रायबो बांसिन पावार गोरामोन। नाथाय बै समावहाय बिपिएफ पार्टियानो हाखौ दखल खालामनानै लानो खाबु होदों। दा बे बाथ्रा बुंनायनि थाखाय आंखौ गाज्रि मोनगोन? नोंथाङा इसेबां गोरोंलालाय मानोथो मावाखैबो होनगोन। नाथाय आङो सासे सिम्पल साधारन इउटुबार। आं जि नोजोरजों नायगासिनो दङ, जायखौ आं नुगासिनो दङ, बे बाथ्राखौ आङो नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनानै होदों। दा बेनिखायनो आं सानदों रायजोफोर,
इउपिपिएल सरकारनि हाग्रा बिफाननि मन्त्रि मनजित बसुमतारी सार नोंथांमोना बिपिएफ पार्टिखौहाय टेनसन लायालासेनो सिगांनि जाथायफोरखौ एंगारनानैब्लाबो नैबे दाउस्रियाव थानाय सावथाल आरो बर'फोरनि गेजेराव जि जानो थांगासिनो दङ बेखौहाय जेरैब्लाबो हमथानानै लाखिनांगोन माबा मोनसे राहानि गेजेरजोंब्लाबो बिसोरखौहाय बोथ्रोबनांगोन आं बेखौहाय क्लियारलि बुंखाबाय रायजोफोर मिथिबाय दा आंखौ बुंबाय थादों कमेन्टनि गेजेरजों देवस्रिनि सोमोन्दै बाथ्रा बुंनानैहाय देवस्रिनि सावथालफोरखौहाय बिपिएफ सरकारनि समावनो थानो खाबु होनाय जादों दा बै समावहायनो जुदि बिसोरो दायथ' लायोमोनब्ला बिपिएफ गभर्नमेन्टआ अब्ला दिनैनि समावहाय बे देवस्रियावहाय बर'जों सावथालजों बेफोरबायदि जानजियाव खुख्रि खालायनाय आखायाव लावथि लानानैहाय बुलायनो नागिरनाय जाथाया जानाय नङामोन दानिया फैदो रायजोफोर चिरां जिल्लायावहाय खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म सारमोन बायदिनि थाखायनो चिरां जिल्लायाव बिपिएफनि पार्टिया 000 जानो थांगासिनो दङ दिनै मानो रिन्जय बर' आरो प्रहलाद ब्रह्म कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारि मोना खाम्फा बरगयारि सार आरो चन्दन ब्रह्म सारमोनखौल' आसि थुनानै दिनै मानो इनसाल्ट खालामबाय थादों मानो लाजि फोनांबाय थादों बिथांमोना गिदों जेराव बिपिएफ पार्टिनि डायनामिक बयनिफ्रायबो पावार गोनांसिन दैदेनगिरिफ्रा चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिमोन दा बिथांमोनखौ इउपिपिएल हाबनाय नुनानै बिसोरो खर' सादों रायजो सायावसो बुंदों बिसोर थांदोंब्लाबो जेबो नङा होननानै नाथाय इउपिपिएल पार्टियाव फैनाय लोगो लोगो खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म सारमोनजोंहाय रायजो राजाफ्रा लोब लोब हाबगासिनो दङ नोंथांमोना नुगासिनो दंखायो आं दिन्थियाखैब्लाबो नोंथांमोना नुदों आरो आं इन्ट्र'आवबो होबोखादों लोब लोब हाबगासिनो दङ बेखायनो आं बुंदों चिरां जिल्लानि 14 नं बिसिडिसि आरो 13 नं बिसिडिसियावहाय 13 नं बिसिडिसियावहाय इसेबां जायाब्लाबो 14 नं बिसिडिसियावहाय बिपिएफ पार्टिया 000 जानो थांगासिनो दङ नायलांबाय था ना मा बुङो रायजोफोर दिनै आंनि बुंनाया बांद्रायबायब्ला आरो आंनि बुंनायनि रावा माबा गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा आरो जुदि नोंथांमोना बुंनायखौहाय मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै हो जेन' आं आरोबाव इयुननि समाव बांसिन बाथ्राफोर बिजिरनानै नोंथांमोनजों शेयार खालामलायनो हानाय बायदि गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि